खुलुमबाय एसएम निउस नायगिरि नोंथांमोन गासैखौबो बे समाव बरायबाय आं बे समाव 25 नं बागानपारा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि बिथां कातिराम बर' बिथांजों आं बे समाव राजखान्थिनि माखासे खोथाखौ सावरायलायनो थाखाय बिथांजों बे समाव दङ गिबियाव नोंथांखौ एसएम निउसआव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननिसिमबो साबायखर थाबाय नोंथांनिसिम मोनसे सोंलु सोंनो नागिरदों दा जों मिथिनो लुगैदों नोंथाङा राजखान्थिनि फोथाराव गिबि आगान होजेननायनि थांखिया मा राजखान्थिनि फोथाराव गिबि आगान होजेननायनि थांखि होननानै बुङोब्ला बेखौ मोनसे रावै बुंनानै फोजोबनो हानाय नङा गोलाव मोनसे माबा जागोन दा बेनि गेजेरावनो आं बेखौनो बुंनो नागिरदों दे राजखान्थि फोथाराव आगान होनायनि आगोलाव आं बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों आङो लोब्बा दङमोन आरो आङो गोजौ थाखोआव फरायनाय समनिफ्रायनो बर' फरायसा आफादजों माने लोब्बा थाबोनानै नैबे दाखालि 2015 मायथाइनि 16 फेब्रुवारिसिम आं दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो लोब्बा थानानै खामानि मावबोदोंमोन आरो बेखिनि समाव नुदोंमोन दे जों नैबे बिएससि बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव जिखिनि माने थांनाय समाव माने बिटिसि सरकारखौ सालायबाय बिटिसि माने खुंथाया माने जि बिपिएफ सरकारा जिखिनि सालायबाय 15 बोसोर आरो 15 बोसोर बे 15 बोसोराव जिखिनि थासारि आरो जिखिनि जाथायफ्रा बेवहाय जाबाय थाबाय थांनाय 2005 मायथाइनिफ्राय 2010 मायथाइसिम जिखिनि नैबे जोंनि बागानपारा बियाबजों लोगोसे एन्टायार बिटिसिआव जिखिनि माने बिपिएफनि जि मोनसे खाखन दे बिथांमोननि जि गादबनायनि जि खाखन जि सोबख'नायनि जि खाखन फारसेथिं जिखिनि माहारियारि जेंनाफोर बेफोरखौ माने फोजोबस्राङै जिखिनि माने बिथांमोननि जिखिनि साननाय हनाय दा बेफोरखौनो जोङो नुजोबदों आरो बेनि थाखायनो नैबे ओनसोलनि जिखिनि माने थागिबि बिथांमोन बा जि गुबुन हारि हारिसाफोरा बेवहाय रायजो जायो बिथांमोननि माखासे अभाब अभियोग जोङो बेखौ नुनो मोन्दों आरो बैफोरखौनो जोङो बोरैहाय माने बारग'नो हायो आरो लोगोसे गुबै थांखिया बेनो दे आङो दा जि माने गोजौ फरायसालियाव फरायनायनिफ्रायनो जि गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादजों बाहागो लाबोबाय थादोंमोन खामानि मावबाय थादोंमोन दा बेवहाय गोबां जेंनाखौ नुदों आरो मोनसे खोथाया स्पस्ट मोनसे नितिया बिथां हाग्रामा महिलारिनि भाखननिफ्रायनो जोङो मोननो मोन्दोंमोन बिथाङा 2015 मायथाइनि सिगां बुंदोंमोन दे बिथाङा असमियाव बुंदोंमोन कुबाइ दुबाइ हलिय 15 बोसोर खाखन करिम होननाय होमबा बिथांनि भाखननिफ्राय बेसेबां माने गिख्रंथाव सोदोबा ओंखारनो हायो दा बैफोरनिफ्रायनो जोङो उदांस्रि मोननो थाखाय आं नैबे बागानपारा बियाबनि जिखिनि रायजो राजाजों लोगोसे जोंनि जि बर' रायजो राजाजों आरो गुबुन हारि हारिसाफोरनि जिखिनि उदांस्रि बेखौ मोननो थाखायनो आङो गुबैयै माने राजखान्थियाव आगान होदों दा जियानो जा नोंथाङा बे राजखान्थियाव आगान होनाय लोगो लोगो गावखौ नोंथाङा माबायदि मोनदांनो हादोंमोन दा माबायदि मोनदों नोंथाङा ओरैनो दा राजखान्थियाव आगान होनाय लोगो लोगोनो बे मोनसे खोथा राजखान्थिया बयजोंबो मोनसे माने गुबुन हारिजोंबो बियो गनायनानै लाजानाय मोनसे दोलो आरो बेवहाय फैनानै आं दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जेरैबायदि खामानि मावनो हादोंमोन दा बेनिख्रुइ नैबे राजखान्थि फोथाराव फैनानै जों गुबुन माने हारि हारिसाफोरजों जोङो खामानि मावनो थाखाय सुबिदा मोन्दों दा बेनि थाखायनो आं सानदों मा बेवहाय राजखान्थियाव आथिखालाव जों इउपिपिएल खालामनानै जि गोजोननाय बे गोजोननायखौ आं मोननो हादों जियानो जा नोंथाङा बे समस्थियाव नोंथांनि बे बागानपारा बियाबाव नोंथांजों लोगोसे नोंथांजों सोरखौ जुजिलायनायखौ जागोन नोंथांनि गेजेराव सोरदों जुजिलायनाय जागोन होनना सानो नोंथाङा बबे पार्टिजों नैबे बागानपारायावथ' दा जों नुबाय थादों जिखिनि दा सोलिबाय थादों दा बेवहाय नुनाय बायदिब्लाथ' जों माने इउपिपिएलजों माने माबानो हानाय माने मा होननानै बुंदों बादायनो हानाय जुजिलायनो हानाय जि मोनसे दल बेखौ नुवाखै थेवबो जिहेतु मोनसे सेकेन्ड पजिशनाव थागोन दा बे सेकेन्ड पजिशनाव आङो बिजेपिखौसो नुबाय थादों आरो बेनि अनगायै आं बेलेग गुबुन दलखौ आं नुवाखै होमबा बिपिएफआ बिजेपिनि उनावसो थागोन होननानै नोंथाङा सानो बिपिएफआथ' बिजेपिनि उनावसो थाखागोन खारन
बिथांमोना बिजेपि आरो एजिपिखौ लानानैनो माखासे बा थांनाय समफोराव बिथांमोना बिसायख'थिखौ गेलेबोदोंमोन आरो बे हिसाबैनो बिथांमोना देरहादोंमोन नाथाय दिनैनि समाव बिजेपिया आलादायै गेलेनाय लोगो लोगो बिजेपिया आलादायै गेलेनाय लोगो लोगोनो बिथांमोननि जिखिनि भट बे भटआ माने जोबोद खमिलांदों आरो जायनि थाखाय बिथांमोना माने बिजेपिनिबो उनाव थागोन। आच्छा दा नोंथांनि बे साननाय नङा होमबा जियानो जा नोंथाङा बेसेबांसो भटआव देरहागोन होनना सानो नोंथाङा आंथ' नोंथांनि समस्थियाव जोंनियाव माने 79,000 भट दङ बे 79,000 भटआव आं नुदों मा बेनि 50% बेनि 50% मिन्स माने 80% जुदि पल जायोबा 63,000 पल जायो आरो बेनिनो 30,000नि बांसिन भट जों बा आं मोननो हागोन मोननानै देरहानो हागोन आरो देरहागोन जोङो बे माने बागानपारा बियाबाव देरहागोनाथ' रोखा जाखाबाय देरहागोना रोखागोनखा दा रोखाखा माने सानफ्रोमबो बारायबाय थादों जिखिनि नुबाय थादों देरहागोन इसाराया रोखा जानानै थाखाबाय। आच्छा आं नोंथांनाव मोनसे कुइसन खालामनो सानदों जे नोंथांनि बे समस्थियावनो बागानपारा बे समस्थियावनो बारग' जिथु MCLA फुलेन्द्र बसुमतारी होननाय बिथाङा साननैसो ससियेल मिडियाफोराव निउस चेनेलफोराव गोबां बिथाङा बुंदों जे गावनि समस्यायाव जेबो जौगायाखै जेबो मावनो हायाखै अन्तत बिथाङा BPMनि दैदेनगिरि बिथां हाग्रा महिलारखौ बुंदों बिथाङा गावनो बिथांनो मा होनना बुङो माखासे मावनो गोनां खामानिफोर खाबु हराखै होनना बुंदों बे मुहूर्तआव नोंथाङा माबा मोनसे बुंगोन नामा? दा बेथ' बिथांमोननि खोथा बेथ' बिथां फलेन्द्र बसुमतारी बुंनायल' नङा बेयो BPFनिनो नितिखा बेयो हाग्रामानिनो नितिखा दा बेनिखायनो हाजार बुङा मानो जेसेबांखि माने हाग्रामाया थागोन एसेबांनो नैबे नितिया सोलिबाय थागोन दा बेनिखायनो फलेन्द्र बसुमतारीयाथ' गावनो बुंदों आंबो नुदों माने खामानि मावनो हायिखौ आरो खामानि मावनो हायियाथ' नंथारगौबो आरो बेफोर जाहोनानो माने नैबे जोंनि बागानपारा बियाबाव लोगोसे एन्टायार माने BTCआवदि माने BPFआ जेनगोन बेफोर कारननि थाखायनो माने BPFआ जेननाय रोखा जानानै दङ। ओरैनो नोंथाङा बेसेबांसो आखन UPPLआ बेसेबांसो सिट मोननो हागोन होननानै नोंथाङा सानो ओरैनो? दा दिनैनि तारिखआवथ' आं जिखिनि माने खबरखौ मोनबाय थादों जोङो 27 तानि 40नि गेजेराव 27 तानिख्रुइबो जोङो बांसिन माने आखन मोनगोन आरो बे 27 जायखिजाया जोङो माने मेजरिटि लानानै जों UPPLआनो फैगोन माने BTCआव जों सरकार गठन खालामगोन। आच्छा जियानो जा आं नोंथांनाव मोनसेल' कुइसन सोंसिगोन लास्ट नोंथाङा नैबे बागानपारा समस्थियाव देरहाखांनायनि उनाव रायजोनि थाखाय मा मावनो थाखाय नोंथाङा पलिसि लानानै दं अर्थात मा थांखि लानानै नोंथाङा नैबे बागानपारा बियाबाव बिजाथि महरै गसंदों नोंथाङा एसे गोलावै बुंनो हागोन नामा ओरैनो मा मावनो सानो नोंथाङा देरहाखांनायनि उनाव बागानपारा बियाबाव? ओरैनोथ' थांनाय 15 बोसोराव जिखिनि नुबाय आरो बारग' MCLA बिथां फलेन्द्र बसुमतारीयाबो बुंदों माने जेबो खामानि मावनो हायाखै होननानै आरो बेथ' रोखाखा थांनाय 15 बोसोराव नैबे जोंनियाव आरो बागानपारा बियाबाव गिबि साहा ओनसोलाव जि लोंग्रा दै बे लोंग्रा दैनि समस्याया 15 बोसोर जेबो जायाखिसै जेबो माने सुफुंजायाखिसै बेनि अनगायैबो जोंनि बागानपारा बियाबा जाहैबाय मा आबादजों माने सोनारनाय मोनसे बियाब आरो बे आबादजों सोनारनाय मोनसे बियाब हिसाबै बेवहाय जिखिनि माने दै जगायनायनि राहा ना जिखिनि दै जगायनायनि राहा जिखिनि माने हा खुरखानायखौ होबथानाय बेफोर राहाफोरखौ माने थांनाय जि 15 बोसोर बे 15 बोसोराव माने एसेबो खालामनानै होआखिसै दै जगायनायनि राहाया जेबो जायाखै आबादथिलियाव आरो लोगोसे हा गिसि खुरखानाया आबादथिलिखौ हा गिसि खुरखानाया बियो जाबाय थादों दा बेनिखायनो बेफोरखौनो जोङो मावनांगोन आरो बेनि अनगायैबो जायखौ जोङो हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्ट होननानै बुंनाय जायो जे जोंनि सुबुं धोन बा सुबुं सम्पद जौगानाय बेखौ जि सोलोंथाइ बे सोलोंथाइयावबो जोंनियाव दासिमबो बागानपारा बियाब हिसाबै जायखौ जोङो हायार इडुकेसन इन्स्टिटिउसन होननानै बुंनाय जायो बे हायार इडुकेसन इन्स्टिटिउसना जोंहा मोनसेबो गैया आरो बेवहाय निस्सय जोङो हायार इडुकेसन इन्स्टिटिउसनखौ बिटिआरनि जि सुक्ति बे बिटिआरनि सुक्तिनि गेजेरजों निस्सय जोङो बेवहाय जोङो जि गायसननाय बे गायसननायनि जि राहा बे राहाखौ जोङो खालामगोन आरो बेनि अनगायैबो देहा फाहामसालि आरो जिहेतु आबादजोंनो सोनारनाय आथिखालाव जिखिनि माने जिब जुनार ना बे जिब जुनार गोबां रायजो राजाफोरा माने जिब जुनार फिसियो अमायानो होन बोरमायानो होन ना बेबायदि माखासे जिब जुनारफोरखौ फिसियो नाथाय बेवहाय जुनार फाहामसालिनि जि राहा बे जुनार फाहामसालिनि राहाखौ बेवहाय एसेबो गैया दा बैफोर जिखिनि मावनांगौ आरो बेनि अनगायैबो गिबिसिन जि
हान्थामेलानि राहा लामा ना बे लामायाबो माने जौगायै महरावनो दोङो दा बैफोर माने सामग्रिक भाबै माने बैफोरखौनो जोङो मावनांगोन गिबियावनो जोङो लोंग्रा दैनि जिखिनि जेंना बेखौ जोङो सुफुंनांगोन आबादथिलियाव दै जगायनायनि जि राहा बेनि अनगायैबो सुबुं सम्पद बानायनो थाखाय जि सोलोंथाइनि गोनांथि माने हायार इडुकेसन बेखौ जोङो बेवहाय मावनांगोन हा गिसि खुरखानायखौ जोङो होबथानो नांगोन आरो बेनि अनगायैबो बेसेबा गेदेर मोनसे ओनसोल बागानपाराया माने बेसेबा गेदेर मोनसे ओनसोल बेवहाय माने ब्लक डेभेलपमेन्ट अफिसबो दोङो बेवहाय माने SDC अफिसबो दोङो सार्कोल अफिसबो दोङो आरो गुबुन गुबुन फसंथानफोरबो दोङो खिन्थु बेवहाय दासिमबो मोनसेबो बेंक गैया बेनि थाखाय बेनि थाखायबो खामानि मावगोन आरो दा मोनसे फोथायनाय दोङो जोङो निश्चय बिसायख'थिनि उनावनो जोंनियाव जि बेंक बे बेंकखौ जोङो गायसननो हागोन बे मोनसे साननाया बेखौ जोङो मोगथां महराव होनो हागोन दा बेफोरखौनो जोङो रायजो राजानि थाखाय आं माने बेवहाय बिजाथि हिसाबै देरहानायनि उनाव बेफोर खामानिखौनो मावग्रोनो थाखाय आं माने गोसोखौ होसिनगोन बिनि अनगायैबो नोंथाङा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बेकार जेंना सुस्रांनो थाखाय नोंथाङा माबा मोनसे थांखि लाबावदों नामा नोंथाङा दा गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा गुबुन जायगायाव थांनानै गोबां दुखु खस्थ' सहायनो गोनां जादों बिथांमोना जे बेवहाय न'आव फैनानै माबा मोनसे मावना जानो हानाय केबल स्किल डेभेलपमेन्ट जायानो जा जिखुनु खामानि दामानि नोंथाङा बिथांमोननो आखायाव माबा मोनसे गथायनानै होनायनि थाखाय बे मोनसे थांखि लादों नामा नोंथाङा माबाफोर ना बेखौथ' जोङो खालामनांगोन दा बेवहाय इडुकेटेड आरो आनइडुकेटेड इयुथफोरा जोंहा दोङो माखासे इडुकेटेड इयुथफोराबो आनएमप्लयड जानानै दोङो आरो आनइडुकेटेड माने इयुथफोराबो आनएमप्लयड जानानै दोङो दा जोङो बेवहाय बिथांमोनखौ जि मोनसे एकमडेसन ना जब अपरचुनिटि बे एकमडेसनखौ जोङो खालामनांगोन आरो बेखौ जोङो हायैनि जेबो माबा गैया जेबो खोथा गैया हाया होननायनि आरो बेयो मोनसे जोंहा सुबिदासिन जागोन खारन नैबे बिटिआर सुक्तियाव जोंहा मोनसे जि स्मल स्केल इन्डास्ट्रिस होननानै बुंनाय जादोंना बे स्मल स्केल इन्डास्ट्रिया जोंहा वान अफ दि डिपार्टमेन्ट हिसाबै दोङो आरो बेवहाय निस्सय जोङो बेनि गेजेरजोंबो जोङो माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनि जि मा होनना बुंदों कटेज इन्डास्ट्रि बे कटेज इन्डास्ट्रिखौ जोङो डेभेलप खालामनानै जोङो निस्सय नैबे ओनसोलनि जोङो जि सेंग्रा सिख्लाफोर बेखौ जोङो बे बेकार जेंना आनएमप्लयड जि प्रब्लेम बेखौ जोङो माने सल्भ खालामनो हागोन होननानै मोनसे फोथायनाय दोङो आरो बेनि सायाव माने जों खामानि मावगोन जियानो जा साबायखर थाबाय बिथांनिसिम बे समाव बिथांनि बेसेन गोनां समखौ जोंनो दसे सम होनायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर बावबाय लोगोसे बे समाव बिथांनिफ्राय बिदाय लाबाय